नेवसिगारजोब्बाय नोंनि दुखुथिया बर' बिमा गोथार अननाय जोनोम होनाय नोंनि बोसोन नोंनि कामनांना थाखा फैसानि लबिनि थाखाय गादिनि लबिनि थाखाय आं बांसिन ससियेल मिडियायाव बुंनो हायोबा आंनियाव थाखा थफ्लायाव फैगोन आं बांसिन बुंनो हायोबा आंनो गादिखौ होगोन आं बांसिन बुंनो हायोबा आं राजा जागोन Sir Pradip Kumar Brahma, retired DIG, prisoner. FPB long live, long live, long live. Onjali Dimari long live, long live, long live. Jai FPB ni. गोदान बिटिआरआव जायफोरा आबसुनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा एनडिपिनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा बिलटिनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा बे साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफ्रासो ससियेल मिडियायाव फैनानै थाखा फैसानि लबि गादिनि लबि आं बांसिन बुङोबा आंनो गादि होगोन बांसिन बुङोबा आंनाव थाखा थफ्ला फैगोन बेबायदि मानसियासो ससियेल मिडियायाव हाथाय अरखे अरखे बिखा फोदान ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनो लाजियासै जोनोम होनाय बर' फिसाफ्रा गोजा थैजोंसो आबिर गेलेबाय गोदान बिटिआरआव जोबोद गावजों गाव दावराव दावसि प्रमद बर' हाग्रामा महिलारि सारखौ चिफ बानायलाबा बिटिआरनि सोरखौ बानायगोन अनजालि दैमारिखौ बानायोबा दिल्ली गुवाहाटी खामानि मावनो थाखाय जोबोद मोजां जागोन आरो अनजालि दैमारिखौबो गावजों गाव बाजायोबा बिना दैमारिखौ बानायदो आरो बिना दैमारिखौ बानायनो बादोंबा बिश्वजित सारखौ हायर लाबोदो नेवसिगारजोब्बाय नोंनि दुखुथिया बर' बिमा गोथार अननाय जोनोम होनाय नोंनि बोसोन नोंनि कामनांना सोरबा जाबाय दावखा दंदा सोरबा जाबाय सिखा बाज समायना दावराय नेवसिगारजोब्बाय नोंनि दुखुथिया बर' बिमा नोंनि अननाय जोनोम होनाय नोंनि बोसोन नोंनि कामनांना भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद गावजों गाव दावराव दावसि हाग्रामा महिलारि सारखौबो बिटिआरनि चिफ बानायनो गोसो गैलाबा प्रमद बर'खौबो बिटिआरनि चिफ बानायनानै दोननो गोसो गैलाबा सोरखौ बानायगोन सासेल' नायल' जाल' जोंहा डक्टर अनजालि मेम दं डक्टर अनजालि मेमखौ बिटिआरनि चिफ बानायोबा जोबोद दिल्लीयाव गुवाहाटीयाव आखा फाखा जागोन आरो अनजालि मेमखौबो साफा सानै जायफोर नायनो बाग्रा बिथांमोना अनजालि दैमारिखौ बानायनो बाजायोबा बिना दैमारिखौ बानायदो आनला खानला मालाय ओंखाम ओंख्रि गेलेनानै बिटिआरखौ सालायगोन आरो बिना दैमारिखौबो बाजायोबा हायर लाबोदो बिजेपिनिफ्राय बिश्वजित सारखौ मालाय मोजां सालायगोन नङा होमबा आरो गोदान बिटिआरआव गावजों गाव जोबोद दावराव दावसि माखौ लानानै दावराव दावसि प्रमद बर'आ बुंदोंमोन गुफुरा सेकेन्ड क'क्राझार जानांगौ बिपिएफ पार्टिया देरहायोबा गुफुराव मा मावगोन राङापारायाव मा मावगोन दिखियाजुलियाव मा मावगोन बालुफुङाव मा मावगोन बेबायदि बाथ्राखौ सोर बुंदों इउपिपिएल पार्टिया देरहायोबा गुफुराव मा मावगोन राङापारायाव मा मावगोन दिखियाजुलियाव मा मावगोन गुबुन गुबुन गोदान बिटिआरआव मा मावगोन बेखौ सोर बुंदों नाथाय साफा सानै गेदेरमा जायफोर आबसुनि आन्दोलनाव गावनि गामिनि मानसिखौ थांनो बाजाग्रा गावनि गथ' गथायखौ थांनो बाजाग्रा बिलटिनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा एनडिपिनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा भलन्टियार आबसुनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा बे साफा सानै गेदेरमाफ्रा ससियेल मिडियायाव हाथाय अरखे माखासे बाथ्रा बुंनाय बिखा फोदान थाखानि लबि गादिनि लबि नङा होमबा जायफोर बुंदों इउपिपिएलखौ बुंदों बिपिएफखौ बुंदों जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय थाखा फैसानि लबिनि थाखाय गादिनि लबिनि थाखाय आं बांसिन ससियेल मिडियायाव बुंनो हायोबा आंनियाव थाखा थफ्लायाव फैगोन आं बांसिन बुंनो हायोबा आंनो गादिखौ होगोन आं बांसिन बुंनो हायोबा आं राजा जागोन नै बेबायदि साफा सानै जों नुहुरदों बिपिएफखौबो बाजायो इउपिपिएलखौबो बाजायो अब्ला सोरखौ लुगैदों प्रमद बर' बुंनायखौ बाथ्राखौ गोसोखां प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बे समाव गुफुरखौ सेकेन्ड क'क्राझार बानायगोन होननानै बुंदोंमोन इउपिपिएलआ देरहायोबा मा मावगोन गुफुराव मा मावगोन थाखा फैसानि लबि जायफोर गादिनि लबि ससियेल मिडियायाव हाथाय अरखे बाथ्रा बुंनाय बिनि गोजानाव थायोबा मोजां जागोन जायफोर बिखा फोदान बाथ्रा बुंनाय बिनि गोजानाव थानानै बाथ्रा बुंबा मोजां जागोन बुं प्रमद बर'आ देरहायोबा गुफुराव मा मावगोन बेखौ लिरनानै हो बिपिएफ पार्टिया देरहायोबा मा मावना होगोन बेखौ लिरनानै होलां लिखितला मोननै दोलोनिफ्राय जायफोर हाथाय अरखे बाथ्रा बुंनाय जायफोर बिखा फोदान बाथ्रा बुंनाय बुं मोननै दोलोआ देरहायोबा गुफुराव मा मावगोन बिनि लिखित ला सोरबा बुंनाय सोरबा सोमखारिनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय साफा सानै आबसुनि आन्दोलनाव थांनो बाजाग्रा
बिलटिनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा एनडिपिनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा बे साफा सानै दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंनो लाजियासै हाथाय अरखे अरखे बाथ्रा बुंनो लाजियासै बिखा फोरदान बाथ्रा बुंनो लाजियासै जायफोर साफा सानै आबसुनि आन्दलनाव थांनो बाजायोमोन बिलटिनि आन्दलनाव थांनो बाजायोमोन एनडिपिनि आन्दलनाव थांनो बाजायोमोन भलन्टियार आबसुनि आन्दलनाव थांनो बाजायोमोन बे लिडारफ्रासो बे साफा सानै लिडारफ्रासो ससियेल मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंनाय लाजियासै सोरबा जाबाय दावखा दंना सोरबा जाबाय सिखा बाजै समायना दावरा समायना दावरा जोनोम होनाय बर' फिसाफ्रा गोजा थैजोंसो आबिर गेलेबा गोदान रायजो सोरजिनाय गोथार सानस्रिफ्रा समनि उनाव सम गाखोमोर जाबाय समायना रमायना मिथिंगा रायजोआ मानसिनि थैजोंसो गोजा जाबाय सानस'नो हाग्रामा महिलारि सार प्रमद बर' सार बे सानैखौबो बिटिआरनि चिफ बानायलाबा सोरखौ बिटिआरनि चिफ बानायबावगोन अनजालि दैमारिखौ बिटिआरनि चिफ बानायोबा जोबोद मोजां जागोन आरो अनजालि दैमारिखौबो साफा सानै जायफोर बाजायोबा बिना दैमारिखौ बानायदो बिना दैमारिया आनला खानला मालाय बिटिआरखौ सालायगोन आरो बिना दैमारिखौबो जुदि बाजायोबा हायार लाबोदो बिजेपिनिफ्राय हायार लाबोनानै बिश्वजित सारखौ बिटिआरनि चिफ बानायदो गोदान बिटिआराव जोबोद दावराव दावसि गोदान बिटिआरनि साफा सानै जायफोर ससियेल मिडियायाव बिखा फोरदान बाथ्रा बुंनाय हाथाय अरखे अरखे बाथ्रा बुंनाय जायफोर साफा सानै आबसुनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा बिलटिनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा एनडिपिनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा भलन्टियार आबसुनि आन्दलनाव थांनो बाजाग्रा बे साफा सानै गेदेमा दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियायाव हाथाय अरखे अरखे बिखा फोरदान बाथ्रा बुंनाय बिपिएफ पार्टिया देरहायोबा मा मावगोन इउपिपिएल पार्टिया देरहायोबा मा मावगोन गुफुराव बै बाथ्राखौ सोर बुंदों साफा सानै ससियेल मिडियायाव फैनानै गादिनि लबि थाखा फैसानि लबि आङो ससियेल मिडियायाव बांसिन बाथ्रा बुंनो हायोबा थाखा सफ्लाखौ आंनो हरगोन नै बेबायदि माखासे साफा सानै जायफोर आबसुनि आन्दलनाव बादा होग्रा आबसुनि आन्दलनाव थांनो हालै पुलिसफोरजों हमना लाखिजागोन आबसुनि आन्दलनाव थाङोबा लामा सामा हारसाफोरजों आथिं बुख्रुबनानै हरजागोन बिलटिनि आन्दलनाव दाथां दावथार जालाबायगोन एनडिपिनि आन्दलनाव दाथां दावथार जालाबायगोन भलन्टियार आबसुनि आन्दलनाव थांलाबायनाङा हारसाफोरजों आथिं बुफायना हरजागोन पुलिसफोरजों हमजागोन बेबायदि बुंग्रा साफा सानै लिडारफ्रासो ससियेल मिडियायाव बिखा फोरदान हाथाय अरखे अरखे बाथ्रा बुंनाय लाजिया नामा जेब्ला जोङो 2 तारिख एप्रिल जों दानो होननानै सालबारि कलेज फिल्डआव जोङो मोनसे थि खालामनाय जादोंमोन गासै पेन्डेल स्टेज जोङो बानायजोबखाबायमोन नाथाय मोनानि समाव हरखाब प्रशासननि मानसिफ्रा जोंखौ बादा होदों जों जेब्ला सोंदों मानि थाखाय जा पारमिसन जाखानानै नोंथांमोना जोंखौ बादा होखो होनोब्ला बिथांमोना बुंदों सोनाबनिफ्राय मोनसे बादा फैदों होमबा साननानै लादो सालबारिनिफ्राय सोनाब ना बुङोब्ला बबे जायगानिफ्राय थांदों थेवब्लाबो जोङो जेनाखै हरसेनि गेजेरावनो जोबोद नारा नाथा नाजानायनि गेजेरजों सानलाय हलाय बयजोंबो सावरायलायनायनि गेजेरजों बै बाक्सानिनो बरबरि आगोलनि एनडिपिनि डिजिग्नेटेड केम्प बेवहाय जोङो जायगाखौ चेन्ज खालामब्रबनानै जोङो 2 तारिख एप्रिल खालि बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेखौ डक्टर अनजालि मेडाम आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै सार प्रदीप कुमार ब्रह्म रिटायार्ड डिआईजी प्रिजनार लोगोसे जगदीश ब्रह्म बिथांमोनखौ लानानै जोङो एपिबि हान्जाखौ बे दिनखालि जों दाफुंनानै लानो हादों बै दिननिफ्रायनो जोंनि जाय बिबानगिरि बिथांमोन मोनदों रावबो जिरायाखै मेंनायखौ मेंनाय बायदि सानाखै जायगा मोनफ्रोमबो गिदिंदों मोनफ्रोमबो जायगाफ्राव थाङै थाङै मानसि बुथुमदों बेनि गेजेरजों गसाइगावनिफ्राय आरम्भ खालामनानै उदालगुरिसिम दिनैनि दिनाव जोंहा मानसि मोननो हाबाय
मानसि मोननायजों लोगोसे मोनफ्रोमबो जायगायाव जोङो दिनै डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दानायजों लोगोसे ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै लानो हाबाय माखासेयाव दंबावो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफ्राव प्राइमारिजों लोगोसे आरो बुथ लेभेलसिम दाफुंनानै लानो हाबाय जों बेबायदि जों खोनानो मोनदों नुनोबो मोनदों बेनि थाखाय इउनाइटेड फरामनि जानानै आङो एपिबिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो मावथिफोरखौ सिगाङावनो साबायखर बावो थारैनो इउनाइटेड फराम हिसाबै जा मोनसे सिमां दङ साननाय दङ दिनै गोबाङा सानो गोबाङा बुङो दिनै एपिबि हान्जाया सोरनिबा आन्दोआव दाजानाय होननानै नाथाय बियो गासैबो नंखाय जों सोरनिबा हां लानानै सोरनिबा अक्सिजेन लानानै दिनै एपिबि हान्जाखौ जोङो दायाखै एपिबि हान्जाखौ दिनैनि दिनाव बेबायदि दैदेनबाय थायाखै बियो जोंनो जों सानलायनायनि गेजेरजों एपिबि हान्जाखौ दादों आरो जोंनो जि हायो बेनि गेजेरजों दिनैसिम प्रग्रामफोरखौ खालामबाय थादों बेयाव खुनु सोंलु सिखारनो नाङा सोरबा बिपिएफनि एजेन्ट सोरबा बिजेपिनि एजेन्ट बा सोरनिबा एजेन्ट बुंनायाव जोंहा बेबायदि काउन्टार होबाय थानांगौनिबो गोनांथि गैया थारैनो दिनै गोबाङा गोबां बाथ्रा बुंबाबो जों दासिमबो जेबो खेरायाखै इउनाइटेड फरामाबो बेबायदिनो मोनसे समाव जेब्ला एनडिपिआ गावस्रा गावस्रि जाबाय एकर्डखौबो गावस्रा गावस्रि खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो एकर्ड खालामबोबाय जों सानदोंमोन एनडिपिआथ' जिखि जाया एकर्डखौ खालामबाय जा मोनदों मोना बेखौ जों जेबो नांजाला बेसेबांनाखि बेयाव जोंनि बिटिसिआव जेसेबांनाखि रायजोफोर दङ जोंनि मददगिरिफोर दङ जोंखौ मोजां मोनग्राफोर दङ जायफ्रा जोंखौ जाहोबोबाय लोंहोबोबाय खस्थ' खालामबोबाय गासैबो रायजो राजाफ्रा जेन गोजोन मोनथोंसै बिसिनि साननाय हनाया सुफुंजाथोंसै बेफोरखौ लानानै जों गोजोनदोंमोन नाथाय दिनै जों नुनो मोनदों एनडिपिआथ' गोजोन गैखाया दिनैसिमबो जोबथेसालियाव दंखायो दिनैसिमबो हाजार हाजार केसजों दिनैसिमबो नागिरजागासिनो दंखायो सानफ्रोमबो वारेन्ट फैनाय सानफ्रोमबो समन लेटार फैनाय सानफ्रोमबो कर्टआव थांनांनाय मोसौ मोसा फाननांनाय दाउ अमा फाननांनाय बेबायदि दिनैसिमबो सोलिगासिनो दंखायो नाथाय रायजो राजाफोरखौ जों दिनै गोजोनहोनो हागोन खोमा बिटिआर सरकारा जों साननायमोन नाथाय दिनै जिबायदि नुबाय रावबो गोजोननाय गैया सान्थि गैया गोबाङा गोबां बुंबाय थादों गिदिर गिदिर लेक्सार होबाय थादों दिनै सान्थि फैबाय नाथाय दिनै गमामायै जों नुनो मोनबाय सान्थिया बहा सान्थि दंनायमोनब्ला सान्थि मोनमानायमोनब्ला जों एपिबि हान्जाखौ दागौमोन ना बे मोनसे सोंलु दिनै एपिबि हान्जा दानायनि उनाव नोंथांमोना जोंजों फैगौमोन ना बे मोनसे सोंलु बेनिखायनो जों बयबो साननांगोन बयबो सिन्था खालामनांगोन दिनै जों बेयाव एसे मानसि जमा जामारलाय मा जानो दिनै जोंखौ नुनानै गोबां गिखांनाय मोनदों गोबां सोंलु फैदों दिल्लीनिफ्राय आइबिनिफ्राय जोंनाव खबर लाहरनो गोनां जादों स्टेटनिफ्राय एसबि ब्रान्चनिफ्राय दिनै जोंनाव खबर लाहरनो गोनां जादों दिनै माबा हालसाल सोलिनानै दङ जों नंगौखौ नंगौ बुंहरो नंखायखौ नंखाय बुंहरो मानो होनोबा जों 34 बोसोर दावहा नांनायाव जों रावखौबो थगायफेरबोआखै दिनैसिमबो जों थगाया आरो थगायनाय नङा जों जि मोनदों बेखौ बुंगोन जि मोनाखै जों बेखौ बुंगोन बेखायनो आं दिनै गोबाव लेक्सार होनोबो सानाखै थारैनो एपिबि हान्जा बेखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दानानै होदों बे सोरबा सासे सानैजों सावरायनायनि गेजेरजों बे पलिटिकेल पार्टिखौ जों दानानै होआखै बेयो 34 बोसोर नांनायनि मोनसे बियो बाहागो एपिबि हान्जायाबो मोनसे नांनायनिनो मोनसे पार्ट 34 बोसोर नांनानै जों जिबायदि खस्थ' मोनबोदों जेरैबायदि जोंखौ रायजो राजाफ्रा मदद होबोदों बिनि जों माबा मोनसे बिख'नानै लानो थाखाय बा जोंनि जि 34 बोसोर सोमावसारनायनि फिथाइ बेखौ मोनफुंनो थाखाय दिनै जों एपिबि हान्जाखौ दानानै लादों बेयाव सानसे साननै सावरायब्रबनानै जों बेखौ खालामाखै जेब्लानो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जोनोम जादों 2022 मायथाइनि 21 अक्ट'बराव बे उननिफ्रायनो जों गोसोआव सानबाय थादों सान हर रायलायबाय थादों दिल्लीयाव थांब्लाबो गुवाहाटियाव थांब्लाबो रन्जन दैमारि सानाव थांब्लाबो सोरबा मेलेम गोनां मानसिफोरखौ जों लोगो मोनब्लाबो बयजोंबो सावरायलायदों दिनै जों मा उपाय मा खालामनाया मोजां गावनि आथिङाव गसंथाबनोब्ला जों मा खालामनांगोन जोंनि साननायफोरखौ जाफुंहोनोब्ला जों मा खालामनांगोन लास्टआव जों नुदों दिनै जों मोनसे पलिटिकेल हान्जा दानांगोन बिनि थाखायनो थांनाय एप्रिलनि 2 अक्ट'खालि जों एपिबि पार्टिखौ जों दानानै लानो हादों दिनैहाय जों बर'फोरनि गेजेराव बा सारा आसामनि गेजेराव एपिबि हान्जायानो बयनिख्रुइ सिगां आइजो आफादगिरिखौ जों मोननो हादों बिनि थाखाय जों जोबोर खाफाल गोनां मानिनांगोन बियो जारिमिनाव मोनसे एखेबारे गोसोखांथाव सान हिसाबै जों दिनै साननानै लायो दिनै बयबो मिन्थिगौ एनडिपिआ माबायदियै दावहा नांबोदोंमोन माबायदियै खस्थ' खालामबोदोंमोन जोंनि लोगोफ्रा दिनै बबे बबे जायगायाव दिनै थैनानै थाबोखो दिनै बबे बबे जायगाफ्राव जोंनि लोगोफोरनि हारा बेगेंफ्रा थाबोखो दिनै बेफोरखौ उदिस लानो बिटिसि सरकारा सम गैया सोर जेल जानानै दङ
सोर साबैसे केसाव गोग्लैसोनानै दङ सोर साबैसे मुंख्लं जालांखो सोर साबैसे मुंख्लंनि मोनखो सोर साबैसे रिहेबिलिटेसन मोनखो दिनै बेफोरखौ खबर लानो बिटिआर सरकारा जेबो सम गैया थारैनो जोंनिनो डिपुटि चिफ जानानै दङ जोंनिनो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै दङ नाथाय बिथांमोना बै समखौथ' मा जाय बिथांमोना दुखु खस्थ' खालामबाय बिथांमोनखौ गासैबो बावलांजोब्बाय जाय बिथांमोना बै समाव बिथांमोननो दै रोगानानै होदोंमोन गस्ला सुनानै होदोंमोन बेफोरखौ गासैबो बावलांजोब्बाय दिनै बेनिखायनो जों सानदों जायफ्रा खस्थ' मोननानै दङ जायफ्रा थार गोसोजों मावबोनाय दिनै गासैबो खौसेथियावनो दङ इउनिटियावनो दङ इउनाइटेड फरामजोंनो दङ दिनै इउनाइटेड फरामा खौसेथिनि थाखायनो दिनै एपिबि हान्जाखौ दानानै लानो हादों दिनै जोबोद साबायखर होयो नोंथांमोना दिल्लीयाव लैहोर लैहोर फैनानै एपिबि हान्जाखौ मदद होफैबाय जगदान खालामफैबाय फैबाय थानाय समावबो बेबायदिनो निस्सय नोंथांमोना हेफाजाब होफैगोन मदद होफैगोन दिनै साथाम साब्रै बा हाजार जन नङाब्लाबो 100-200 जन जादों बेखिनियानो जोंनि थाखाय दिनैनि दिनाव जथेस्थ गाबोन समफोर नोंथांमोना थांनानै बाय बाहागिफोरनो लोगोफोरनो गामिनि मानसिफोरनो जुदि खोन्थाहैयोब्ला निस्सय नेक्स्ट मिटिंआव जोंहा दिनै 400 जादोंब्ला नेक्स्ट मिटिंआव जोंहा 800 जन जागोन जों फोथायो नोंथांमोना दिनैनि जि मिटिं दिनै जि सावरायगोन दैदेनगिरिफ्रा जि बाथ्रा बुंगोन खौसेथिनि जि बाथ्रा बुंगोन बेफोरखौ नोंथांमोना निस्सय खोन्थाहैगोन आं दिनै इसेबां गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै लोगोसे इसेबां लेक्सार होग्राबो नङा मानो होनोबा जों गोबाव सम हाग्रायाव थाबाय आरो बेबायदि पाब्लिकनि गेजेराव लेक्सार होनोबो जों सम मोनखायाखै আজি মই एक्चुअली इमान अकमिया कबलेबो ना जाने माने बुझি पाय बांलाव बुझि पाय किन्तु इमान कब ना जाने जेतिया माने कुৱেশ্যन কৰি তেতিয়া ডাইৰেক্ট ক'ব পাৰে কিন্তু এনেকা লেকচাৰ মানে অসমীয়ালৈ দিব বিৰাট অসুবিধা হয় তথাপিও আজি মানে কয়েকটামান কৈছে আশা কৰোঁ আপোনালোকে সদায় আমাৰ লগত থাকিব এপিবি পাৰ্টিত সদায় মানে যোগদান কৰিব ঘৰত গৈ পেলাই আপোনাৰ বন্ধু বা গাঁৱৰ মানুহ বুজাই দিব আজি যোনে আমাৰ লিডাৰ কি কথা ক'ব এইবিলাক মানে যেন আপোনালোকে যেন বুজাই দিয়ে গাঁৱত কৈ দিয়ে আজি 100 জন হ'ব কালি 200 জন হ'ব মই আশা কৰোঁ दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय आफादनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ नाथाय आं सानो दिनै बे समा थोजासे नङा बेनिखायनो जाय बिथांमोना दिनैहाय बेयाव नुजाफैबाय स्पेशली इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानै जोबोद जोबोद साबायखर बावबाय दिनैनि जि आंनि बिबुंथि आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों